Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दाख्लैयो 29 डिसेम्बर खालार खालि दिमाकुसियावहाय अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल जादोंमोन ना एसकिं फैदोंमोन ओमफ्राय जोंनि बर'नि गोबां मुंदांखा एक्ट्रिसफोर बा मेथाइ खनगिरिफोर फैदोंमोन नै जोंहा बिमाबो फैदोंमोन आनैबो थ' जोङो बयबो गाजा गोमजायै जा रंजाबाय बिनिनो मोननैसो क्लिप्सफोरखौहाय आं दिनैहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो नै इन्टारभिउबो लाबाय हारसानि थ' हारसानि बुंनाया मोजां जादोंना जायासै मिथियासै बर'निबाथ' माने जेबो नङा खिन्थु हारसायावहाय एसे फ्लुयेन्ट जानो नागिरा आरोना आंना अब्लाबो जेबो नङा गावनि भाषाखौथ' रोङो नालाय गावनि भाषाखौ बेनो जथेस्थ' नङा होमबा स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बिदि थानांगौबा आइथिं हेबनानै फोरोंग्रायाव Ready? Ready? नै जोंहा गोबावजों लोगो मोननायखाय फट' स्राय लाबाय ओमफ्राय नायलाय आं गोथाङानो समायाखै एफा सुन्दरि बिसोरो आंना मोननै मोनथाम शुटिं खालामनानैहाय अरुणाचलनि पुरा सान्दुंजोंहाय टेन जाखाबाय आरोना पुरा माने मा होनबावनो आरो सान्दुङानो खामथाबजोब्बाय अब्लाबो जोंनि बर' सिख्लाफोरखौहाय बर' हिन्जावफोरखौहाय दख'ना गानबानो साइज नुखायो नङा होमबा जि सोलोंबाय थाबाय हनै खुलुमनाय बावहरबाय नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ बनायबाय ना इउटुबार बर'नि फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथांखौ बिथाङा मोसानानै दिन्थिफुंगोन आरो मोसानायल'जों जाया बिथाङा फंनैसो खोथाबो बुंगोन गेमस्रि दैमारि बिथाङा फंनैसो खोथाबो बुंगोन बिथांखौ बुंना खावलायदों जोंनि बयनिबो फेभरेट जानायाव मा बुस्थु बियो अब्ला दिनैनि फेस्टिभेला मा मोजाङै बुं अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल थ' गोबांनिनो अमा थावख्रिया फेभरेट जानांगौ आंनिबो फेभरेटखा नालाय नोंथांना फेभरेट नङाबाबो फेभरेट होननानै लानांगोन दे मानो होननानै बुङोब्ला गाहरि खुवा आरो बुंदा कसारि ना मिथिया थ' बेखायनो आं अमा जानाय फैखानाय हिसाबै बारा गोजानाखै नोंथांमोनाबो गाजा गोमजा दिनैनि जा अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल दङ बेयावहाय गोबां समायना सिख्लाफोरा मोसानानै थांबाय नङा होमबा आरो समायना सिख्लाफोरा दानो जोबनो थाङाखै दे आरो गोबां दंबावो थ' नोंथांमोना बयबो मोसाफानांगौ नोंथांमोना माथो सिरि थानानैसो नायदों आंजोंलाय मोसाफागोन ना फैया मोसाफागोन दा आं जोबोर गोजोननाय मोनदों दिनैहाय मानो होननानै बुङोब्ला आंनि जायगा उदालगुरि डिस्ट्रिक्ट Dimakuchiयाव
दङ थ' आंनि गोसोनि जा गोजोननाय आं बुंनानै फोरमायनो हानाय नङा नोंथांमोननो नोंथांमोना मोजां मोनदोंना जोंनि एफा साखाथियाव एफा गाजा गोमजा मोनसे समायना फेस्टिभेल जानानै थांगासिनो आरो लोगोसे बलिउडनि सासे फेमास सिंगार एस किंनि थाखाय नोंथांमोना एक्साइटेड ना नोंथांमोना बिथांनि गोबां मेथाइखौ खोनादों जानांगौ नाथाय नोंथांमोना एस किंखौ बारा मोजाङै सोरबा सिनायाखै जानांगौ आं खोन्थानानै होनि बै बडिगार्ड फिल्म दङना सलमान खाननि आइ लाभ इउ होननाया थ' बेनिनो सिंगारा बियो आरो गोबां मेथाइफोर बिथाङा खननाय दङ थ' आंथ' बिराद एक्साइटेड आरो लोगोसे दिनैनि जा अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलखौ अर्गानाइज खालामदों मारु एन्टारटेनमेन्टआ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ इउटुब चेनेलाव बयबो साबस्क्राइब खालाम मारु सिने प्रडाक्सन चेनेलखौहाय खालामगोन ना मानो खालामा खालामथारनांगौ बयबो खालामनांगोन आरो आंनि मोसानाया जोब्बानो बयनिबो फनखौ लानानै आं साबस्क्राइब खालामदों ना खालामदों चेक खालामदों दै बयबो अननाय होबानो जाबाय आरो लोगोसे जोंनि आसामनि स्पिकार सार बिथांखौ आं साबायखर बावहरो आरो मेनखौबो आङो साबायखर बावहरो जे नोंथांमोनजों आंखौ रंजाफानो खाबु होनायनि थाखाय नोंथांमोना नायनो एक्साइटेड ना मोसाफागोन दा बयबो आरो बै उननिया गोजांनानै दङबा आखाइ खबनानै एसे मोसानानै अब्लानो गोजांनाया खारगोन बारा गोबाव आङो बुंबाय थाला जोंनि मोसानायखौ नायदो नायनानैल' दाथा एसे मोसाफादो जोंजोंहाय दे साबायखर बयनिसिमबो जासिदो नै
जाबाय मेगन सासिगोन Games ini. Halo isi orang. Abu re. Sir. मोनसेलाना होबाव दे सिंगल Abu single lainnya. नै एक्ट्रेसजों फट' थिखोजाबाय बिमाया आंदो दे इथिंबो हेलिना दं हेलि फट' थिखोयोनो मामाया र' फट'ग्राफार जाबाय आङो ओरैबायदि मानसि जादों ओरैबायदि लोब फैनानै जोंनि बे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलखौ सापर्ट होदों बेनि थाखाय बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे बे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलखौ अर्गानाइज खालामनाय मारु एन्टारटेनमेन्टनि सिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आरोबाव जोंनि आसामनि स्पिकार सार बिस्वजित दैमारि सारनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय लोगोसे मेमखौबो आङो साबायखर बावहरो जोंनो एफा मोजां प्लेटफर्म होनायनि थाखाय आरो बिब्दिनो बोसोरफ्रोमबो बे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेला मोजाङैनो मोजां गाजा गोमजायै खुंलांनो हागोनखौ आङो मिजिं थिबाय आरो लोगोसे आरोबाव फिन रंजाफिननो मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोन्थों